जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 30थि थैनाय सान फालिनायाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारीनि आगान। बे फालिथायावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि नखरनि अनसुमा बसुमतारीनो ग्रेड 4 नि साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायो BTCनि चिफआ। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया 1996 मायथाइनि दिनैनि सानाव उदखारि सुबुंफोरनि आखायाव जिउ गोमादोंमोन। बेनिखायनो 30 जुलाइ सानखौ उदखारि बेरेखा सान महरै फालिनाय जायो। मानोना जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया उदखारिफोरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया इं 1960 मायथाइनि 1 मार्चआव चिरां जिल्लानि बासुगाव सहरनि साहा गयबारियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि गुबै मुङा स'बेन बसुमतारीमोन। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि बिफानि मुङा सर्गेश्वर बसुमतारीमोन। बिथांनि नखराव गासै 8 बिदा फंबाय दंमोन। बेनिनो स'बेन बसुमतारीया नैथि फिसाज्लामोन। बिथाङा 1987 मायथाइनि मार्च दानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारदोंमोन। लोगोसे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिबो जादोंमोन। दिनै बिथांनिनो थैनाय सानखौ एबसुनि बानजायनायाव चिरां जिल्लानि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि पार्कआव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 30थि थैनाय सान फालिदों। बे थैनाय सान फालिथायाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारीया बिनि मुसुखायाव बिबार बावहोयो। लोगोसे जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि फंबाय सबिराम बसुमतारीनि फिसाज्ला अनसुमा बसुमतारीनो ग्रेड 4 नि साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारीया। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि फंबाय सबिराम बसुमतारीनि फिसाज्ला अनसुमा बसुमतारीया BTCनि गाहाय हाग्रामा महिलारीनिफ्राय ग्रेड 4 नि साख्रिनि थिसनथाइ बिलाइ मोनखांनायनि उनाव गोजोननाय फोरमायदों BTCनि गाहाय हाग्रामा महिलारीनिसिम।